हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि लैंग्वेज मेकार ब्लग यूट्यूब चैनेलाव बरायनाय थाबाय आरो लोगोसे आंनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा बे समाव आं लोगोफोर दिनैनि बे साना जाहैबाय आबहावा सान होनना बुङो, जायखौ बुङो इंराजियाव इनभाइरनमेन्टेल डे। दा दिनैनि सानाव आङो माने दंफां गायनो नागिरदों आरोना लोगोफोर। दा बेखौ नार्सारियाव लायनानै गायनोसै आरोना लोगोफोर, आरो बबेयाव गायगोन बेखौ नायलांबाय थादो आरो माबायदि गायगोन बेखौबो नायलांदो। एक्सुवेलि बेखौ गायनांगौ लोगोफोर, बेखौ फालिनांगौ, मानो होनबोला मिथिंगाया जोंनि सुबुं माहारिनिल' नङा गासैनिबो थाखाय मोनसे धोन, एबा बिफां लाइफां आरो मानसिनि जिउजों बहुद खाथि सोमोन्दो दङ, फारागथि जेबो गैया, बिराद खाथि सोमोन्दो दङ। जिहेतु बिफां लाइफां गैयाबाबो जों सोलिनो हाया, बिनिखायनो दिनैनि बे सानाव बिफां लाइफांखौ माने सनमान होनानै दंफां गायनाय जायो आरो। थ' लोगोफोर नोंथांमोनाबो हायोब्ला गायदो, नियमफोरखौ फालिदो। बिदिबा थुदो लोगोफोर, नायलांबाय थादो। नै लोगोफोर जों सफैबाय, बेनो तुलिका नार्जारि होनना बुङो, उदालगुरि गलमा रामपुराव दङ बियो। दा नै नायलांबाय थादो भिडिअखौ। बिदिबा नै जों हाबबाय, नै मा दंफां मोनो बेयाव नायग्रोनोसै लोगोफोर, माखौ लानाय जायो। नै बिथिंबो दङ मोजां मोजां बायदिसिना डिजाइननि बिबार बागान बायदि बिबारफोरबो दं। नै दा जोंनो बिबारखौ लांनो फैयाखै जोङो, दायो जोंनो जास्ट दंफां नांगौ, माने दंफां गायनो आरोना लोगोफोर। नै बिथिंबो, ओइ बेयो मा फुलसो ना? गासैबो फुलनि लोगोफोर, गासैबो। आरो बिथिं दङ नै कमलाबो दङ माथो। मालिका मादै? नै गय दंफांबो दं। हा अबा? बे आमलाय ना थिंख्लां? आमलाय जागोन ना? आमलाय। आरो नै बिथिं दं लिसुबो दं, गय फुलिफोरबो दं। नैबे बैग्रिबो दं माथो ना? बैग्रि मारदां ना? बेलाथि बैग्रि। मादै बिगुमायालाय दङ ने? जोंनो माबा नांगौमोन, दंफां नायनो। माखौ लांनाय जायो नायग्रोनोसै। मादै मा बैथिं दंफां दङ ने? लिसुबो दं ना? आदसा, खान्थाल थाइजौ गासैखौबो मोनो आरोना बेयाव। निमसिमबो मोनो, निम दंफांबो। नै बे मा खान्थाल नामा बेयो? खान्थालबो दङ नै लोगोफोर, गासैबो दंजोबफ्रामो, माने मा नांगौ बेखौ मोनजोबफ्रामो आरोना। नैबे मा दंफां? हा मादै बे मा? जलफाय दंफां। आरो नै बिबार बारखाबाय, थाइजौ गिदिर जायो नामा मादै बियो? गिदिर जायोना? नै लोगोफोर बिबार बारखानाय, बारा सम नांला बेयो, गाहायावनो थाहैगोन आरोना। बिथिं बिबार गोजा। थ' लोगोफोरजों नायबाय, नै दा लानोसै आरो जायखिजाया फांनैल'सो लागोन जोङो, बारा लाया, माने जास्ट ओरैनो गायसाबनो होननानै। बहुद रोखोमनि दङ बेयाव लोगोफोर, बिबार बायदिसिनाबो दङ, गय बायदिसिना गासैखौनो मोनजोबो आरोना, थाइजौ खान्थाल बायदिसिना बेखौ मोनजोबो आरो लोगोफोर। दे बासिदो बेखौ, फांनै लादो ना नैबेयाव, एसे मोजां सिदा नायनानै। नोगोद दङ, नै गयबो दं। एसे बिलाइ गोनांखौ लादो। ओइखौ ला, नैखौ नैबे जागोन दे, जासिगोन दे। फांनै लाबाय ने? नै फांनै लाबाय। बेसेबां लाखो खोन्थालाय? फांनैजों बेसेबां लाखो? 50 थाखा फांनैजों। लोगोफोरनि गोबां दं बेयाव, बहुत डिजाइननि दंफांफोर दङ बेयाव, आरो हौरैबो दङ बिबार बायदिसिना, थाइजौ खान्थाल बायदि रोखोमनि दंफांफोर दं। लोगोफोर दायो जोङो नै दंफांखौ गायनोसै, जोङो नैबे लामा सेरावनो गायगोन। फांनैल'सो लाबोदों लोगोफोरखौ बायनानै, दा नोंथांमोनाबो नुखाबाय, आरो बारा गोबाव खालामबाय थालिया लोगोफोर, नायलांबाय थादो। जोङो दंफांखौ गायनो नागिरबाय, बिथिं गायनो जायगा नागिरगासिनो जोंना लोगोआ। माथिं गायनो? बेयाव गायजागोन ना? नैबेयाव गायनोसै ना?
अबेयाव लाबोदो लाबोदो गायनोसै अ माय गड जरा जरा लाना खारजोब्बाय दा नै बाला गोजा लोगोफोर बेखायनो माने बहा गायगोन मागोन जादों आरोना आरो नै दै लाबोखादों बे दैखौ माने एसे लुना गालांनोसै आरो जाहाथे थाङो नै बेयाव मोजां जागोन जायगाया नै बेयाव ना नैबेयाव फांसे आरो नैबेसिम फांसे गायनोसै ना हा बेयावनो औ बेयावनो जागोनसै नै बायना लाबोदों बेखौ गायनोसै आरोना जोङो लोगोफोर गायलाबायनोसैलै ने बेफोरावनो थांखागोन जायगाया मोजां आरो एसे गिसि ना नैबेबो पिकिं खालामदांसै माथो खालामदां लोगोफोर नै गायखानोसै बेयावनो मोजांखा लोगोफोर नोंसोरबो बिदिनो गायनांगौ फांसेल' गायनांगौ फांसेल' गायनांगौ दंफांखौ गायनांगौ लोगोफोर आरो रोदा सुनायावबो प्लास्टिक होयोब्ला माने रोदाया गोरलै रोदा नालाय माने थैयो आरो बिदिनो आरो बे हानि दुंनायजों प्लास्टिकजों गुदुं जानानै दंफाङा गुदुं मोनहैयो माने सिङाव बेखायनो नैबे प्लास्टिकखौ बिसिनांगौ आरो गारनांगौ नै सानैजों गायदों जोंहा नै सानैजों नै गोजोनै अराय थांखांना थाथों दे हा होबाय आंबो केमेरामेन नोंबो खनसे हा इसे केमेरामेन दे हा हो नोंबो लोगोफोर दायो नै दै बे दैखौ होनोसै आरो माने बेयाव बास दायो नैबेयाव फांसे दंबावो बेखौ जों गायबावनोसै आरोना नै गायबावबाय जोङो फांसेखौबो केमेरामेन हा एसेबाबो हो हाखौ नै लोगोफोर दै एसे होनोसै बेनिफ्राय जोब्बाय दंफां गायनाया दिनैनि इनभाइरमेन्टेल दिन एबा मा आबहावा दिन नामा आबहावा सान दिनैनि आबहावा सान बेखौ जोङो आबुं खालामबाय फाइनालि गाइस दायो जोङो दंफांखौ गायखांबाय फांनै गायदों आरो ना नै जोंहा लोगोजों आंजों गायदों फांनै गायबाय जोङो साफा फांफा थांनो ओंखारबाय लोगोफोर गायबाय जोङो फांनै आरो गायबावनो सानदोंमोन नाथाय समनि आंखाल जों फुलिखौबो माने फांनैल'सो लाबोदोंमोन थ' लोगोफोर बेखिनियानो साफ्रोम नायगिरिनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय आंनि भिडिअ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद साबायखर होबाय थेंक इउ